Hello everyone, welcome back to my channel. दिनै बे भिडिअनि गेजेरजों क्लास 10 नि मैथ्स सोंनाय बिदां एबा एक्सारसाइज 1.2 नि नैबे क्वेश्चन नम्बर 2 खौ सल्व खालामगोन। सिगांनि भिडिअआव नोंसोरनो नम्बर 1 खौ सल्व खालामनानै होदोंमोन। नम्बर 1 आव जेसेबां क्वेश्चन्स नुदों बे क्वेश्चन्सफोरनि सल्व खालामनायखौ जुदि नोंसोर नायनोब्ला बे भिडिअनि डिस्क्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन। बे लिंकफोराव थुनानै नाय। नङाब्ला नोंसोरो नैबे जुदि खनायाव लिंक नुदोंब्ला बे लिंकआवबो थुनानै नायनो हागोन। लोगोसे आं नोंथांमोनखौ खावलायनो सानदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नाय आरो जाय मानसिफोरनो बे भिडिअखौ नांगौ जादों बै मानसिफोरनो बे भिडिअखौ रानसारनानै होयो WhatsApp फेसबुकनि गेजेरजों। लोगोसे बे मोनसे भिडिअखौ आङो बर' मिडियामाव फरायनाय आरो इंलिश मिडियामाव फरायनाय मोन्नैबो मिडियामाव फरायनाय स्टुडेन्ट्सफोरखौ नायनानै बानायनाय जादों। ओंखायनो बे मोनसे भिडिअनि गेजेरावनो बर' मिडियाम आरो इंलिश मिडियामनि एन्सारखौ आं होलांखागोन। स' नायलांबाय थादो। गिबियावनो बर' मिडियामनि कुइसन्सखौ नायसै। बर' मिडियामनि कुइसन्सआव दङ जोंहा गाहायनि रग' अनजिमा जराफोरनि LCM आरो HCF खौ दिहुन आरो थार नायफोरदि LCM into HCF इक्वल टु मोननै अनजिमानि सानजाबगासै। जोङो मा खालामनांगौनो LCM आरो HCF खौ दिहुननांगौ। बेनिफ्राय माखौ नायफोरनांगौ नैबे बाथ्राया नंगौना नङा। माने मा LCM जों HCF जों सानजाबनानै मोननाया मोननै अनजिमाजों सानजाबनानै मोननायजों समान नंगौना नङा। क्लियार जाबाय? आङो कुइसन्सखौ मोजाङै बुजायगासिनो दङ। गिबियावनो इंलिश मिडियाम कुइसन्सखौ जों नायग्रोना लानि। नाय Find the LCM and HCF of the following pairs of integers and verify that LCM into HCF equal to product of the two numbers. जोङो मा खालामनांगौ नैबे मोननै नाम्बारनि प्रडाक्टआ माजों इकुवेल जानांगौनो LCM आरो HCF जों इकुवेल जानांगौ। बेखौ जोङो भेरिफाइ खालामनांगौ। बेनिफ्राय गिबियावनो मा खालामनांगौ LCM आरो HCF दिहुननांगौ। जेब्ला LCM आरो HCF दिहुननो होयो LCM आरो HCF अब्ला जों मा खालामनांगौ बिनि सिगां जों बुजिना लाग्रोनि LCM आ मा जिनिस। L माने लवेस्ट कमन माल्टिपल बर'आव बेखौ दुसासा होनना बुङो। HCF माने हाइस्ट कमन फैक्टर इंराजिनि बर'आव बेखौ माबा होनना बुंगोन देआसा होननानै बुंगोन देरसिन आगोसार सानजाबगिरि। बेनि सोमोन्दै जों बेवहाय गोथौयै सावरायनाय नङा। सिगांनि क्लासफ्राव क्लास 8 क्लास 7 बेफोराव नोंसोरो बा बिनि सिगांनि थाखोआव नोंसोरो LCM आरो HCF नि सोमोन्दै मोजाङै मिथिखाजोब्बाय जानांगौ। दिनै बेखौ माबोरै दिहुनो बेखौ जों नायगोन। स' गिबियावनो जोंखौ 26 आरो 91 नि LCM दिहुननो थिनदों। 26 आरो 91 नि LCM आरो HCF दिहुननो होदों नालाय गिबियावनो जों माखासे खोथा मिथिना लाग्रोनि। बे जाबाय रोदा अनजिमा जायखौ इंराजियाव मा नाम्बार होनना बुङो प्राइम नाम्बार होननानै बुङो। गोसोआव लाखि सिगांनि नाम्बार 1 आवबो आं नोंसोरखौ अलरेडि फोरोंखादोंमोन रोदा अनजिमाया माखौ बुङो। बेखौ नुवाखैब्ला नोंसोर नायना ला। रोदा अनजिमाया जोंहा जेब्लाबो गोसोआव लाखि 2 आनो दुइसिन 2 निफ्राय जागोन 3 5 7 11 13 17 19 23 बिदिनो 29 बिदिनो 31 दङ जोंहा थांबाय थागोन। बिदिब्ला रोदा अनजिमायालाय माथो व्हाट इज प्राइम नाम्बार। जाय अनजिमाया गावजोंल' रानजायो अके रावजोंबो रानजाया बियो 1 जोंथ' बयबो रानजाखायो जों मिथिखागौ। 1 खौ बाद होनानै जाय अनजिमाया गावजोंल' रानजायो बेनिफ्राय रावजोंबो रानजाया बेबायदि अनजिमाखौ जोङो मा होनना बुङो रोदा अनजिमा। The number which can be divided by only by itself except 1 that is called prime number. क्लियार जाबाय? होमबा 2 3 2 आबो गावजोंल' रानजायो 3 आबो गावजोंल' रानजायो। 3 खौ नों 4 जों राननो हागोन नामा? हाया। 1 जोंथ' नों 2 खौबो हागोन 3 खौबो हागोन 5 खौबो हागोन 7 खौबो हागोन गासिबो अनजिमाखौथ' जों 1 जों डिभाइड खालामजानो हाखायो। 1 खौ बाद होनानै आरो 5 खौबो नों 5 जोंल' डिभाइड खालामनो हागोन। नों 5 खौ 2 जों डिभाइड खालामनो हागोन सानदों नामा? हाया। 4 जों डिभाइड खालामनो हागोन सानदों नामा? नों हाया। रावजोंबो हाया बेफोर अनजिमाफोरखौ। क्लियार जाबाय? स' बे रोदा अनजिमानि हेफाजाबै बे प्राइम नाम्बारनि हेल्प लानानै जोङो मा खालामगोन दिनै LCM आरो HCF खौ दिहुनगोन। बुजिबाय बयबो? अके आं सानो बुजिबाय। 26 नि LCM खौ दिहुननो थाखाय जों मा खालामसै 26 खौ नैबे डिभाइड खालामलांबाय थागोन आङो। बे डिभाइड खालामनायखौ नोंसोर एन्साराव लिरनाङा लिराबाबो जेबो नङा। 26 खौ माजों हायो जों नायग्रोनि 2 जों डिभाइड खालामजायो। बाव रोदा अनजिमा नुदोंना नोंसोरो प्राइम नाम्बार नुदोंना बेफोरजों डिभाइड खालामलांबाय था। 2 जों डिभाइड खालामजायो। 26 थाखाखौ सानै मानसि रानबा बेसे गोलैयो 13 थाखा गोलैयो।
नाय 13 थाखाया रावजोंबो रानजाया होननानै जों मिथिखाबाय मानो होनबा 13आ मा 13आ मा रोदा अनजिमा प्राइम नाम्बार स' बेयावनो दोनदो बेखौ माने 2 जों 13 जों माल्टिप्लाइ खालामबा सानजाब्ला माखौ मोनो 26 खौ मोनो रोदा मोनहैबाथाय राननांला आरो बावनो दोनदो होमबा 26 नि रोदा सानजाबगिरिया मा होमबा 2 आरो 13 मानो होमबा 2 आरो 13 मोननैबो रोदा स' 26 नि प्राइम फैक्टर्सआ मा होमबा 2 आरो 13 क्लियर जाबाय थिग बिदिनो 91 निबो जोङो मा खालामगोन प्राइम फैक्टर्स दिहुनगोन रोदा सानजाबगिरिफोरखौ दिहुनगोन बिनि थाखाय जोङो 91 खौ डिवाइड खालामगोन जेब्लाबो गोसोआव लाखि 91 खौ जों 2 जों डिवाइड खालामजाया 3 जों डिवाइड खालामजाया 5 जोंथ' डिवाइड खालामजाखाया 7 जों डिवाइड खालामजागोन क्लियर जाबाय बेलेगजों डिवाइड खालामजायो खिन्थु नों बेलेग अनजिमाजों डिवाइड खालामनाङा बेवहाय जेसेबां रोदा अनजिमा दङ बे अनजिमाजोंल' डिवाइड खालाम अके 7 आ रोदा ओंखायनो 7 जों डिवाइड खालामसै 4 जोंबो हायोमोनब्ला 4 फोरजोंबो खालामगौमोन जोङो नङा बिदि नङा दै बेबायदि साननाङा मानो होनोब्ला जों बेवहाय रोदा अनजिमाखौल' लागोन क्लियर जाबाय नाथाय एलसीएम आरो एचसीएफ दिहुननायाव रोदा अनजिमाखौल' लाथारनांगौ बेबो नंथारा बे बाथ्रायाबो जेब्लाबो नंथारा अके गोसोआव लाखि बे बाथ्राखौ जों बेवहाय इजि जानायनि रोदा अनजिमाखौल' लादों होमबा नायदो जोङो बेखौ 7 जों डिवाइड खालामबा मा मोनो 13 मोनो 13आ जोंहा रोदा अनजिमाखा बेनिखायनो 13 खौ डिवाइड खालामनानै लाब गैला होमबा बाव मा मोनबाय 7 into 13 क्लियर जाबाय होमबा जोंहा 91 निबो जोङो रोदा सानजाबगिरिफोरखौ मोनबाय we have finally obtained the prime factors of 91 now we can easily find LCM so LCM HCF खौ लिरग्रोनोसै 26 आरो 91 नि HCF आ मा जागोन 26 आरो 91 नि HCF आ नै मा जागोन आं फोरोंसै नोंसोरखौ नायलांबाय था HCF माने हाइस्ट कमन फैक्टर नङा होमबा कमनखौल' लागोन बेवहाय अनलि कमन बेवहाय सानजाबगिरिफोरनि मादाव सानजाबजाग्राफोरनि मादाव ओके फैक्टर्सफोरनि मादाव अनलि कमन नाय बेवहाय 2 दं बाव 2 गैया 2 दैट मीन्स 2 आ कमन नङा बाव 7 दं बाव 7 गैया दैट मीन्स 7 आ कमन नङा नाथाय बाव 13 दं बाव 13 दं आरो बेबो बिनिबो पावाराबो 1 बिनिबो पावाराबो 1 बिनि पावारा 2 बिनि पावारा 3 नङा बिनि पावाराबो 1 बिनि पावाराबो 1 थारमाने जोंहा HCF आ मा जागोन 13 जागोन जुदि ओरै जानायमोनब्ला नाय आं नोंसोरनि खोन्थाखानोसै साप'ज बेवहाय 2 into 13 स्क्वायर दङ जेनेबा आरो हमनानै ला बेवहाय दङ 7 into 13 क्यूब दङ होमबा HCF आ माखौ लागौमोन मिन्थिगौ ना नोंसोरो HCF माखौ लागौमोन बावहाथ' 2 गैया बाव 2 दं बाव 2 गैया 2 खौ लानो हाखाया बाव 7 दं बाव 7 गैया बेखौथ' लानो हाखाया 13 आल'सो कमन 13 कमननि मादाव दुइसिन पावारखौ लायो जेब्लाबो होमबा जों 13 स्क्वायरखौ लागौमोन पावार दंब्ला दै HCF आव दुइसिन पावारखौ लायो LCM आव खिन्थु बिनि उल्टा देरसिन पावारखौसो लायो आं साननो क्लियार जाबाय स' जों HCF खौ मोनबाय दानिया जों LCM नांबावगौ जोंनो 26 आरो 91 नि LCM आ माखौ लायो LCM आ जाबाय गोरोबनाय गोरोबि दैट मीन्स कमन नन कमन आनकमन जों बेखौ लाजोबगोन कमननि मादाव देरसिन पावारखौ लागोन आं जास्ट दानि बावैसो बुंलांदों समानबाथ' मोनसेल' लाबानो जाबाय होमबा बाव 2 दं बाव 2 गैया 2 खौबो लागोन बाव 7 दं बाव 7 गैया 7 खौबो लागोन बाव 13 बावबो 13 कमननि मादाव मोनसे लाबानो जाबाय खिन्थु कमननि मादाव पावार देरसिनखौ लादै जेनेबा 13 स्क्वायर दंमोन साप'ज 13 क्यूब दंमोन होमबा जों 13 क्यूबखौ लागौमोन आरो मायाव LCM आव HCF आवबा दुइसिनखौ ला LCM आवबा देरसिनखौ ला होमबा LCM आव मा गासैखौबो लायो मिलायो बेखौ बोरै गोसोआव लाखिगोन LCM L मीन्स लगाय लथाय L खौ लगाय लथाय होननानै गोसोआव लाखिबानो जाबाय लगाय लथाय होननानै गोसोआव लाखिबानो बुजिखागोन बावहाय गासैखौबो लाजोबो L मीन्स लगाय लथाय क्लियर जाबाय स' जोङो बेखौ माल्टिपल खालामबा जों बेसे मोनगोन बेनो जोंहा एन्सार जाहैसिगोन स' जोंहा बियो 182 जागोन माल्टिप्लाइ खालामनानै अके स' फार्स्ट कुवेसन्सआ जोंहा माखासे जोब्बाय आरो जोंखौ मा बुंबावदों थारनायफोरदि होनना बुंदोंमोन ना गोसोआव दंना गैया सोलायनाय थारनायफोरदि LCM into HCF बेखौथ' मोननै अनजिमानि सानजाबोसो जों बेखौ नायबावनांगौसो जोंहा नैबे LCM आरो HCF खौ दिहुनखांबाय दानिया भेरिफिकेसन दंबावो माने भेरिफाइ दंबावो क्लियर जाबाय स' बिदिब्ला LCM आरो HCF आ मा जिनिस क्लियर जाबाय जानांगौ होमबा नायदो दानिया जोङो माब्रै थारनायफोरगोन जोंहा मा खालामनांगौनो LCM जों HCF जों
माल्टिप्लाइ खालामनांगौनो बिनिफ्राय माल्टिप्लाइ खालामनानै सानजाबनानै बे सानजाबनानै मोननाया माजों समान जानांगौनो मोननै अनजिमानि सानजाब गासैजों समान जानांगौनो क्लियार जाबाय मोननै अनजिमाया माखौ होनना बुंदों नैबे 26 आरो 91 खौ होनना बुंदों 26 आरो 91 26 आरो 91 नि HCF जों LCM जों माल्टिप्लाइ खालामनांगौ सानजाबनांगौ बिनिफ्राय 26 आरो 91 जों सानजाबना मोननायजों समान जानांगौ गिबियावनो जोङो माखौ खालामना लासिगोन LCM आरो HCF खौ सानजाबना लासिगोन माल्टिप्लाइ खालामना लासिगोन जोङो स' LCM आ बेसेबांमोन जोंहा 182 HCF आ बेसेबांमोन 13 बिसोर मोननैजों जों माल्टिप्लाइ खालामगोन स' बिसोर मोननैखौ सानजाबनानै माल्टिप्लाइ खालामना नाय नोंसोरो मा मोनगोन 2 3 6 आं बेवहाय माल्टिप्लाइ खालामनायखौ दिन्थियासै दानिया जोङो मा खालामसिगोन मोननै अनजिमानि सानजाब गासै मोननै अनजिमानि सानजाब गासै so product of two numbers बेसे मोनगोन मोनसेया जाबाय 26 मोन मोनसे अनजिमाया बेसेबांमोन 91 मोन 26 आरो 91 गोसोआव लाखिनाय बे मोननैजों माल्टिप्लाइ खालामनांगौ बे मोननैजों माल्टिप्लाइ खालामबाबो माखौनो मोनगोन नोङो 2366 खौनो मोनगोन देयरफोर जों नुबाय ना मा नुखो जोंखौ मा नायफिननो थिनदोंमोन नैबेखौ नायफिननो थिनदोंना थिनाखैमोन नाय LCM आरो HCF जों माल्टिप्लाइ खालामना मोननाया मोननै अनजिमानि सानजाब गासैजों समान जानांगौ होननानै जोंखौ नायफिननो थिनदोंमोन ना जों बेखौनो मोनबाय ना बेखौनो मोनदोंना मोनाखै मोनबायना ओंखायनो लिरगोन देयरफोर LCM आरो HCF इकुवेल टु मा मोननै अनजिमानि मा गासै सानजाब गासै गोसोआव लाखि क्लियार जाबाय मोननै अनजिमानि सानजाब गासै आंबो सानजाब गासैखौ सर्टै लिरबाय बावहाय इंलिश मिडियामना प्रडाक्ट अफ टु नाम्बार्स होननानै लिरना लाबानो जाबाय प्रडाक्ट अफ टु नाम्बार्स आई थिंक इट इज क्लियार नाउ बेखौनो जोंखौ मा खालामनो थिनदोंमोन भेरिफाइ खालामनो थिनदोंमोन आरो स' नेक्स्ट नाम्बाराव थांसै क्लियार जाबाय जुदि क्लियार जायाखैबा कमेन्ट खालामनानै बुंहर स' नेक्स्ट जोङो दङ 5 10 आरो 92 नि 5 10 आरो 92 खौबो जों बिदिनो खालामगोन 510 आरो 92 अके 510 खौ जोङो मा खालामगोन डिभाइड खालामलांबाय थागोन 510 थाखाखौ जोङो 2 जों डिभाइड खालामग्रोगोन रोदाया जोंहा फार्स्ट प्राइम नाम्बारा मामोन 2 फार्स्ट जेब्लाबो 2 जों ट्राइ खालाम 2 जों हायाबासो 3 जों हायाबासो 5 5 आव हायाबासो 7 बेबायदि थांबाय था बा जों 510 थाखाखौ सानै मानसिजों रानबा बेसेबां गोलैगोन 255 गोलैगोन ना गोलैगोन फैसा सान नोंसोरो फैसा ओरैबायदि इजि मोनगोन मेथ्स जिखुनु मेथ्सनि प्रब्लेम्सखौनो नोंसोर इजि मोनगोन होनबानो बेबायदि डिभाइड खालामनाय प्लास खालामनाय माइनास खालामनाय जिखुनु बेबायदि मेथ्सखौनो गोरलै मोनगोन नोंसोर दानिया 250 थाखाबा नोंहा सानै मानसि रानजागौमोन खिन्थु थाइबा सानै मानसि रानजाया नोंसोर मिथिखायो ओंखायनो बेखौ 2 जों डिभाइड खालामनांला 3 जोंबो डिभाइड खालामनांला 3 जों हाखाया बेखौ 5 जों हागोन नोङो अके 3 जों हागोन सरि 3 जों जोंहा बेसेबां गोलैगोन नायबाय था गोसोआव लाखि 85 गोलैगोन 85 मोनथामबा 80 थाखा मोनथामबा 240 थाखा जायो 5 थाखा 15 थाखा गोसोआव लाबाय दाना 85 खौ जोङो 2 जों डिभाइड खालामनांला जों बेखौ 2 जों हाया 5 जों डिभाइड खालामदो 5 जों डिभाइड खालामबा बे बेसे मोनगोन नाय गोसोआव लाखि बेसे मोनगोन जोंहा 1 हरोबा बिथिं 35 17 मोनगोन अके 17 मोनबाबा जोंहा मा जायो 85 जायो होमबा 17 आ मामोन 17 आ रोदा आं नोंसोरनो बुंखादोंना नै 17 आ रोदा होमबा जोङो जेब्ला रानै डिभाइड खालामै रोदा मोनहैयो अब्ला बेखौ स्टप खालामनांगौ जास्ट बहाय लिरदो नोङो 2 × 3 × 5 × 17 2 × 3 × 5 × 17 अके बे राननायखौ दिन्थिलायबाबो जायो होमबा नायदो 510 नि रोदा सानजाबगिरिफ्रा अके रोदा सानजाबगिरि प्राइम फैक्टर्सफ्रा 2 3 5 आरो 17 नेक्स्ट 92 खौबो जों 2 जों डिभाइड खालामग्रोगोन मानो होनबा जोंहा 90 थाखा थाइनैया सानै मानसिजों रानजायो बेसे गोलैगोन मिथिगौना नोंसोरो 46 गोलैगोन 45 बा 90 जायो थाइनैया थाइसे गोलैगोन माने देट मिन्स 46 जागोन गासै जोंहा 46 खौ जोङो 2 जों डिभाइड खालामजाबावो ओंखायनो 2 जों डिभाइड खालामसै 2 जों डिभाइड खालामबा जों बेखौ मा मोनगोन 23 मोनगोन 2 3 जा 6 2 2 जा 4 अके 23 आ मा अनजिमा रोदा अनजिमा रावजोंबो रानजाया बेयो नै गोसोआव लाखि 23 आ रोदा अनजिमा रावजोंबो रानजाया गावजोंल' रानजायो ओंखायनो बेखौ राननांला बेयावनो दोनदो होमबा 92 नि रोदा सानजाबगिरि प्राइम फैक्टर्सफ्रा मा 2 2 मोननै
आरो 23 मोनसे 2 मोननै नालाय बेखौ जों मा लिरगोन 2 स्क्वायर बेनिफ्राय 23 क्लियर जाबाय स' HCF आ मा जागोन HCF आ 510 आरो 92 नि HCF माने हाइस्ट कमन फैक्टर HCF आ माखौ लायो अनलि कमन आरो कमननि मादाव दुइसिन पावार गोसोआव लाखि बाव 2 दं बावबो 2 दङ नुदोंना नै बाव 3 दं बाव 3 गैया बे 3 खौथ' लानो हाखाला 5 दं 5 गैया 17 दं 17 गैया 23 दं बाव 23 गैया जों कमन नङिफ्रा जोंहा नैबे 3 5 17 आरो 23 बिसोरो कमन नङा आनकमन मात्र कमना 2 ल' होमबा 2 आरो 2 स्क्वायर मोननै बिसोर मोननैनि मादाव सोर दुइसिन सोर स्मलेस्ट नैबे ओंखायनो जों नैबेखौ लागोन स्मलेस्टखौ लायो HCFआव गोसोआव लाखि LCM लगाय लथाया फैबाय जोंहा लगाय लथाय माने मा गासिखौबो लागोन कमननि मादाव देरसिनखौ लागोन लगाय लथाय नालाय होमबा बाव कमना जोंहा 2 बाव 2 स्क्वायर देरसिना सोर 2 स्क्वायर ओंखायनो बाव 2 स्क्वायरखौ लागोन बेनिफ्राय बाव 3 दं बाव 3 गैया 3 खौबो लागोन बाव 5 दं बाव 5 गैया 5 खौबो लागोन बाव 17 दं बाव 17 गैया बेखौ लागोन बाव 23 दं बाव 23 गैया लागोन लगाय लथाय नालाय गासिखौबो लागोन मात्र कमननि मादाव देरसिन पावारखौ ला दहायनि उल्टा HCFनि अके स' जों बेखौ माल्टिप्लाइ खालामबा मा मोनो 23,460 माल्टिप्लाइ खालामना नाय 2 स्क्वायर माने 4 4 into 3 12 12 into 5 60 बिदिनो माल्टिप्लाइ खालामनानै नायबानो नोंसोरो एन्सारखौ मोनगोन स' जों LCM आरो HCFखौ मोनबाय दानिया जोंहा भेरिफाइ खालामनाय थारनायफोरनियाव मा खालामनांगौमोन HCFजों LCMजों सानजाबनांगौ HCFजों LCMजों सानजाबनानै जों नुबाय नायनोसै जोङो HCFआ बेसेबांमोन 2 LCMआ बेसेबांमोन 2 3 4 6 0 जों बेखौ माल्टिप्लाइ खालामबा बेसे मोनगोन नाय स' जों बेसेबां मोनदों 46920 मोनो दानिया मोननै अनजिमानि सानजाब गासै प्रडाक्ट अफ 2 नाम्बार्स मोननै अनजिमा मामोन मोनसेया 510 आरो मोनसेया जाबाय 92 बिसोर मोननैजों माल्टिप्लाइ खालामबाबो माखौनो मोनगोन नों 46920 खौनो मोनगोन अके माल्टिप्लाइ खालामना नायनोसै होमबानो मिथिगोन बिदिब्ला जों नुबाय HCFजों LCMजों माल्टिप्लाइ खालामबाबो जोङो 46920 मोनो बिनिफ्राय मोननै अनजिमाखौ सानजाबब्लाबो माल्टिप्लाइ खालामबाबो प्रडाक्ट खालामबाबो जों 46920 खौ मोनो ओंखायनो जोंखौ मा नायफिननो थिनदोंमोन बेयो नंमारगौ therefore LCM into HCF equal to मा मोननै अनजिमानि मा सानजाब गासै इंलिशाव लिरबानो जाबाय प्रडाक्ट अफ 2 नाम्बार्स बेखौ जोङो नायफिननो होदोंमोन अके बेखौ मोजां लिरना ला आं सर्टै लिरबाय स' नेक्स्ट नाम्बाराव थांसै आई थिंक एभरिथिं इज क्लियर स' नेक्स्ट नाम्बाराव जोङो 36 आरो मोनसेया जाबाय 54 336 बेखौबो जोङो बिदिनो डिभाइड खालामलांगोन 2 जों डिभाइड खालामजागोन बियो 236 आ 300 थाखाया सानै मानसिजों रानजायो 36 आबो सानै मानसिजों रानजायो गोसोआव लाखि क्लियर जाबाय स' जोंहा बियो बेसेबां गोलैगोन 168 गोलैगोन आरो बेखौ सानै मानसिजों रानबावदो 168 खौ सानै मानसिजों रानबा जों बेखौ 84 मोनगोन अके आरो बे सानै मानसिजोंनो रानजाबावगोन सानै मानसिजों 84 आ बेसेबां गोलैगोन 80 थाखाया 40 थाखा माने बेसेबां गोलैगोन 42 आरो बेखौनो सानैजों रानबा बियो 21 मोनगोन अके 21 खौ जों साथामजों राननो हायो साथामजों रानबा 7 मोनगोन 7 आ मा अनजिमा रोदा अनजिमा स' 2 2 मोनबेसे दङ 1 2 3 4 माने 2 to the power 4 जागोन बेनिफ्राय 3 मोनसे 7 मोनसे 3 मोनसे 7 मोनसे स' बे जाबाय नेक्स्ट दङ जोंहा 54 खौबो जों बिदिनो डिभाइड खालामगोन अके सेम बोगोरा गैया 2 जों डिभाइड खालामजागोन बियो 2 जों डिभाइड खालामबा जोंहा बियो 27 फैगोन 27 खौ जोङो आरो 2 जों डिभाइड खालामजाला बेखौ जोङो माजों डिभाइड खालामगोन 3 जों डिभाइड खालामगोन 3 जों डिभाइड खालामबा मिन्थिखायो बेसे मोनो नोंसोरो 3 जों डिभाइड खालामबा जों बेसे मोनो 9 मोनो 3 into 9 27 आरो बेखौ 3 जों डिभाइड खालामजाबावो ओंखायनो 3 जों डिभाइड खालामबाय होमबा जोंहा बावहाय मा फैबाय लास्टाव रोदा 3 आ रोदा प्राइम होमबा 2 2 मा जागोन 2 3 3 मोनबेसे मोनथाम 2 into 3 3 मोनथामखौ जों मा लिरगोन 3 क्यूब स' HCF आ बेसे जागोन HCF खौ दिहुनना लाग्रोनोसै 336 आरो 54 नि HCF माने माखौ लायोमोन अनलि गोसोआव लाखि जाय कमन आरो कमननि मादाव दुइसिन कमन अके बावहायबो नाय बाव 2 दं बावहायबो 2 दं कमन बावहायबो 3 दं बावहायबो 3 दं कमन थारमाने कमना मोननै दङ बावहाय नाथाय मोननैनि मादाव दुइसिन पावारखौ लागोन नालाय
होमबा बेवहाय 4 दं पावारा बेहा पावारा 1 ओंखायनो जों दुइसिन पावारखौल' लाबाय बावहाय 3 आ मोनसे बावहाय 3 आ मोनथाम दुइसिनखौ ला होमबा जोंहा h बेसेबां जागोन 2 × 3 माल्टिप्लाइ खालामना मोननाय जागोन 6 स' लगाय लथाय फैलायबाय दानिया 336 आरो 54 नि लगाय लथाया मा जागोन कमननि मादाव देरसिन पावारखौ लायो 2 आरो 2 मोननैबो 2 दं खिन्थु पावारा बेलेग बेलेग देरसिन पावारखौ ला 2 टु दि पावार 4 3 आरो 3 मोननैबो कमनमोन देरसिन पावारखौ लाबा 3 क्यूब बाव 7 दं बाव 7 गैया बाव अब्लाबो माल्टिप्लाइ जागोन मानो होनबा जोंहा एलसीएम दैट मिन्स लगाय लथाय स' बिसोर मोनथामखौ माल्टिप्लाइ खालामनानै जोंहा जेसेबां मोनो बेनो जोंहा एलसीएम जासिगोन आरो अके जों बिसोर मोनथामखौ माल्टिप्लाइ खालामबा 3024 मोनो गोसोआव लाखि दानिया दङ जोंहा थारनायफोरनाय भेरिफाइ खालामनाय एलसीएमजों एचसीएफजों जों माल्टिप्लाइ खालामसै बेसे मोनो एलसीएमा बेसेमोन 3024 एचसीएफआ बेसे मोनदोंमोन 6 मोनदोंमोन जों बिसोर मोननैखौ माल्टिप्लाइ खालामनानै जेसेबां मोनो जों बेखौ 9 नि साइडआव जों माल्टिप्लाइ खालामगोन ओमफ्राय बाव लिरफैगोन स' जों बेखौ माल्टिप्लाइ खालामबा जों बेसे मोनो 18144 मोनो मोननै अनजिमानि सानजाब गासै मोननै अनजिमाया मामोन मोनसेया जाबाय 336 आरो मोनसेया बेसेमोन 54 मोन बिसोर मोननैखौबो जों माल्टिप्लाइ खालामसै माल्टिप्लाइ खालामबा जों बेखौनो मोनखागोन 18144 खौनो मोनखागोन स' नुबायना therefore LCM into HCF equal to मोननै अनजिमानि सानजाब गासै इंलिश मिडियामफोरना product of two numbers लिरना लाबानो जाबाय अके स' आं सानो गासिबो क्लियार जाबाय उननि भिडिअ आं नोंसोरनो नैबे नाम्बार 3 खौ सल्भ खालामनानै होगोन बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड हिट द बेल आइकन जाहाथे आङो बेबायदि भिडिअ लाबोबाय थायोब्ला नोंसोरनाव लोगो लोगो नटिफिकेशन्स थाङो नटिफिकेशन्स थांबासो नोंसोर नायनो हागोन नङाब्ला नोंसोर आन्दायगोन स' चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार बावनाङा बुजिदोंब्ला मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालाम आरो लाइक खालाम स' भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच